रायजो राजाफोर मिथिनि भाइरेल भिडिअखौ नुखाजोब्बाय। आं बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों। बियो सिगां मा बुंदोंमोन आरो दा रायजोफोरनि सिगाङाव मा बुंदों नायलांदो। मोजाङैनो दं, आं हेपियैनो दं आरो अराय सम मोजाङै थानोखौ आं नाजागोन। आं मिन्थिगौ दा आंखौहाय गोबाङानो गाज्रि मोनबाय बा गोबाङानो सैया जाबाय, नाथाय जेबो नंला। खाफालानो बिदिनोमोन खोमा, ओंखायनो बेखौनो एक्सेप्ट खालामनानै थासिगोन। स' बिनिखायनो प्लिज रायजोफोर, आं रिकुवेस्ट खालामदों, आंनि बागै भिडिअ बा शेयार खालामनायफोरखौ दोनथ'दो आरो जेनेबा आंनि भुल जादोंबाबो निमाहा होदो जेनेबा। ओमफ्राय जेनेबा आंखौ लानानै आरो गोबां आर्टिस्टफोरखौबो गाज्रि बुंदों खायसेया। बिदि नङा, जेनेबा दिनै आंसो बे प्रब्लेमाव गोलैदों, जेनेबा प्रब्लेम माने जेनेबा आंसो आंनि खाफालखौ खालामनानै लादों जानो हागौ, नाथाय गासिबो बिदि नङा, गासिबो मोजाङानो। दिनै आंनि थाखाय गुबुनखौ गाज्रि दाबुं, गाज्रि दासान। जेनेबा आंनि जानाय जाथायखौथ' आंसो मिथिगौ, बा आंखौ बुंखाबाय जेला आंखौ बुं, जेबो नङा, नाथाय गुबुनखौ गाज्रि दाबुं। आं गासिखौबो दुखु होदों, जेनेबा बिमा बिफा गासिखौबो बेसे दुखुखौथ' आं मोनखागोन, बाट थेवब्लाबो आं हाबाखौ जाबाय। आं जायजों जादों बेजोंनो आङो अराय सम थासिगोन आरो आं मिथिया आंनि लाइफआवहाय प्रब्लेमखौ आं गावसो लाबोयो ना जानो गोनां जायो ना मा जायो बेखौ जेबो मिन्थिला। बाट दाथ' जि जाबाय जानानै थांबाय। सबनिबो खाफालाव मोजां मोननाय लिरनानै थाया। आंहा जेबो बुंनांगौ गैला, खालि आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिबाय, आंखौ माफ खालामदो आरो प्लिज आंनि बागै भिडिअ फट' शेयार खालामनायखौ दोनथ'दो। खारन आं थांनानै थानो गोसो, माबा मा होनो आं नायनो हाया कमेन्ट बेफोरबायदि नायनो हाला, खारन जों ससियेल मिडिया मबाइलजों थाबाय थाग्रा नालाय, मबाइल लायाबाबो थानो हाया, इउटुबफोरखौ नायफ्लाङो। स' गासै स्क्रल खालामबानो आंनि भिडिअ बेखौ आं सहायनो हायाखै। गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगा, ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय, फैबाय, सोरबा सासे फैफादों आरो आंनाय थांनांगोन बुंबाय, थांबाय, ओमफ्य टिकेट दानहोबाय, आं मबाइलखौ लाबाय, सिम लाबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय, होमबा बियो आंखौहाय माबा प्रब्लेम थायो, सोरबा गारि भिडिअफोर खालामनो जायोबाय थायो। होमबा आं सानदों, आं मानो बेबायदि जादों, आं बेबायदि नङामोन, आंबो मिथिंगाजों 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं, खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कमप्लेन खालामलांबाय, आं खालामथ'ला आंखौ खालामबायबो, खिन्थु अखानायै बे कर्ट मेरिजआव कर्ट मेरिजआ जायाखिसैनो। बे सार्टिफिकेटआ जेबो जेनेबा गैला, सानथामनि थाखायमोन आरो, नाथाय जों कमप्लेन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमफ्राम जादों आं, ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय, नाथाय बिसोरो गावसोरबो बुंबाय, आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो। मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय, बाजैमोनाबो आंखौ नारखें नुखें खालामबाय, गोसोबो हाबनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो होनो, थाङोबा थांथारनांगौ, नोंखौ नांला बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेला फैनो होनो, अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिथिगौ आं जि भुल जादों, आंना भाइरेल जाजोब्बाय, भुल जाबाय, आंनि लाइफआ बरबाद जाबाय।